Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel बरायबाय फ्रेन्डथम सिखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनांगौ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर सासे आइजो हिनजाव मानसि आरो गावनि फिसाखौनो जिउ फोजोबदों मानि थाखाय जिउ फोजोबदों बेखौथ' आं बुंना होनो हानाय नंला ओमफ्राय बेनि भिडिअ दं आंनाव नोंथांमोननो आङो एसे शेयार खालामसै ओमफ्राय बे जाथाया बबे जायगायाव जादों मादों आं बेखौ नोंथांमोननो बुंना होनो हानाय नंला बे भिडिअखौ डाइरेक्ट फेसबुकआवल' शेयार खालामदों ओमफ्राय जायगाफोरखौ आं मिथिया ओमफ्राय जायगाफोरखौ मिथियाब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर Daimari, khungur tak gotokku ma dayaw khutapini jere baban buthara nene be gele gole ma kenalai ma jakhan sunya jakhan bang nungsa ma kharono lingbonaनै ma kharono sagrok bongda kono sanoi आंबो थैगा मुलि लोंहैदों आङो न'आव थांना दाबो थैनो जोबथा ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबो लोगोफोर ओमफ्राय आंबो बेनि सायावनो फंनैसो बुंसै बिथाङा जों भिडिअआव नुनाय मथेब्ला बिथाङा गावनि फिसाखौनो जिउ फोजोबदों ओमफ्राय मानि थाखाय फोजोबदोंखौथ' बुंनो हाला खिन्थु उन्दै गथ'नि जिउखौ बेफोरबायदि लानाया इसेबां माने अयनाय जादों मानो होनना बुङोब्ला बेबो गावनि फिसाखौ मा हिसाबै बेफोरबायदि जिउ फोजोबखो बेखौ जोबोद दुखुनांथाव बेबो जेनोखि उन्दै गथ' बिथांनि सायाव बेफोरबायदि खालामनाय बे इसेबां माने अयनाय जादों दुखुनांथाव गावनो बिमा असेन बिदि खालामोब्ला मा जानांगौ मानोथो खांखो फिसाखौ मानोथो बिदि आलाय सिलाय उन्दै समावनो बिथांनि जिउखौ बिदि खालामना होखो आरोना गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे भिडिअखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों ओमफ्राय नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो हमसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय